हादरसानि गुबुन गुबुन जायगायाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव दैबाना जानाया गोबां लामा दालां बायदिखौ सिफायनायजों लोगोसे आबाद फोथार न' गासैयावबो दैया लोमसावदों, जायनि जाउनाव सरासनस्रा जिउ राहायाव हेंथा फैदों। बेबायदिनो सनितपुर जिल्लानि गोबां गामियाव लामा दालांखौ दैबानाया खहा खालामदों। ढेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय बेलस्रि आरो बाटासिपुर हालामनि गुबुन गुबुन जायगायावबो दैबाना जानायाव हालाय हाफाय जानांदों रायजोफ्रा। बेयो जाबाय बाटासिपुरनि सफाय दैसा। दैसानि खाथिनि गामियाव लोमसावनायजों लोगोसे हा खुरखानायाव ओनसोलाव खैफोद लाबोदों। न'आव थानो हायै थासारि जादों, जायनि जाउनाव मानसिजों लोगोसे न'नि जिब जुनारफोरनि थाखायबो खैफोद जानानै फैदों। बेयो जाबाय बेलस्रि एबा सुङाजान दैसा। नोंथांमोना नुनो मोन्दों बेलस्रि दैसानि गिख्रंथाव महरखौ। गामिफोराव लोमसावनायजों लोगोसे न'खौबो खुरखालांदों। लोगोसे लामाखौबो खुरखालांनायाव थांलाय फैलाय राहायाव हेंथा फैदों। बेनो जाबाय ढेकियाजुलि ओनसोलनि बाटासिपुर आरो बेलस्रि हालामनि दुखुनांथाव थासारियाव थानाय नुथाय।